बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। मोनसे बिग ब्रेकिं निउज। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि जाब्रबथाय जानानै जिउ खहा जादों आरो गुबुन साथाम देहा बेंगिरिफोरा गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि समाव तामुलपुरनिफ्राय रङिया फारसे थांबाय थानाय समावनो रङियानि एग्र'माइल होननाय जायगायाव प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि गारिया हरखाब जाब्रबथाय जायो। खाफाल गोनां बाथ्रा दि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिथांनि गारिया जेबो जायाखैसै। प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि गारिया कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव हाखराव गोग्लैलाङो। बे जाब्रबथायाव सासे बेंगिरिनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन साथाम देहा बेंगिरिनि गोब्राब जोखोम जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय देहा बेंगिरिखौ राजु कलिता आरो गुबुन साथाम गोब्राब जोखोम जानाय देहा बेंगिरिफोरखौ ब्रजेन राजबंशी, उत्पल पाटगिरि आरो प्रकाश बर' होनना सिनायथिनाय जादों। गोब्राब जोखोम जानाय देहा बेंगिरिफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायोब्लाबो दासिमबो गोब्राब हालोदाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि जाब्रबथायाव जिउ गोमानाय देहा बेंगिरि राजु कलिताया प्रमद बर' बिथांजों थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बिथांनि देहा बेंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। जाब्रबथायजों जिउ गोमानाय राजु कलितानि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो, बिनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा इसोरनाव आरज गाबदों। लोगोसे जिउ गोमानाय दुखुथिया नखरजों अरायसम गसंनायजों लोगोसे जाब्रबथायाव जोखोम जानाय बिथांमोननो नांगौ जानाय गासै मदद आरो हेफाजाब होगोन होनना बुंथियो बिटिआरनि गाहाय बिथाङा।